लानाय आरो मोसौ खावनायखौ देखाय नोङो थिंफायलाय माला नों मा खिखो 4 लाख लाबोखो जोंलाय मोसौ सिखाव एन्टारटेनमेन्ट लाथाव आरो फैसा लानायनि बायदिसिना खोथा ओंखारदों नैबे भिडिअखौ गोबां नुबाय दय आं माखासेखौ होखादोंमोन नैबे ससेखौ आं होबावगोन बिनि गेजेरावनो बुंनांगौ माखासे बाथ्रा हाबनानै दं रावखौबोथ' बुजायनो हाया नाथाय आंनि मोनदांथियाव माखासे खोथाखौ नैबे भिडिअनि थ्रुयै आं बुंगोन निस्सय जोबनायनि सिगां बिदि एक्सनाव बाहायनो नागिरो फाग्ला गोजा रांनि लब देखायनानै नोंसोरसो दालाल ओंखारलाबायनानै बिदाखौ लोगो हमलाहैदों दा फाग्ला थाइसे जानो थांनो माबा 30 लाख जासिलाय 50 लाख जासिलाय आराय कौटिनि स्किम जासिलाय है दानि जुगाव सोर फाग्ला स्किम मावखोब्रा आंथ' नांखाया आंथ' होनखानायसो डाइरेक्टनो जों जेब्ला थांदोंमोन स्किमनि खोथा रायलायनाय लोगो लोगो मिनिखादोंसै आंथ' सोर फाग्ला दानि जुगाव स्किम मावखो जयदि नोंसिनाव थांदों ओइदिनो बे खामानिया जाया होननानै बुंखानाय आं डाइरेक्टनो नै दा जायासैबो नोंसोरसो जानला मोनला बै दाखालि जों ओरै टाउन सहराव बेरायलाबाय थाबा सोर दालालि ओंखारदों जोंनि बिदा राजानि थाखाय साब्रै साबा सयजन सातजन दालालि ओंखारदों माने बै उमुखौ लांबा आहा नामसिन जागोनदां बैखौ लांबा आहा नामसिन जागोनदां बेबायदि हाइलाइट जानो थाखाय नोंसोर गावजों गाव ओरै नारा नाथा जालायबाय थानानै बेनो रांनि लब देखायनानै जोंखौ नोंसोरसो माबा गोजावलाहैदों इउथ केम्प हाबै नोंसोरसो लामा लोगो हमलाबायदों इउपिपिएल नासो जों नोंसोरखौ लोगो हमदों नामा फाग्ला गोजा जोंथ' नोंसिनाव बिदि लोगो हमनो नाङाखैना नोंसोरसो रांनि लब देखायलाबायनानै बिदि खालामदों बहाथो रां लाबोखो जोंलाय नोंसिनिफ्रायलाय माला नों मा खिखो 4 लाख लाबोखो जोंलाय माथो प्रुफानो गैया जेबो होमोना नों प्रुफ दंबा मानो प्रुफ होनो हायाखै नोङो जाम्बा साइस गोबोरखिनि एम्फौ जे खोथाया नंखाया बेखौ नों फोलानोबो हाखाया जाम्बा मिथिबाय जेबो बुंनानै लाब गैया नों जेबो लाब गैया मिथिबाय नों ओरै मोनसे खामानि माव नों बै गौराङाव थांदो गोदोनायाव दैहु खादो जुम बारजुमदो थांबाय नों खोला लैथोआव ब्रह्मपुत्रआव मिथिबाय माइरेबो दयला बिटिआर ओंखायनो होनदों आङो दयला बिटिआर बिस्था सालायग्रानि फेसबुक पेजखौ सालायग्रा अनार नोंनाव जुदि प्रुफ दंबा दम दंबा देखाय नों जों नोंसिनिफ्राय 4 लाख लानाय आरो मोसौ खावनायखौ देखाय नोङो जाम्बा थाम्फै माबा सावनानै जाग्रा हरग्राव गुमा सावनानै जाग्रा जाम्बा बुबक जाम्बा सियान आरो बबाव हिन्जाव हमना हराखै जोंलाय सोर फाग्ला हा हिन्जावनो दंखायो माला हिन्जाव हमना हराखै जोंलाय जाम्बा बुरबक बायदि खोथा रायलायलाबायग्रा बाव मोनथिया असियानो पार्टियाव दाखालिसो हाबलाबायनाय गोनदां मानसिया ओंखायनो बिदि होनलाबायदों जाम्बा थाइले बे मानसिया एकदमबारे गोबोरखिनि एम्फौ एकदमबारे उरलाग्रा फाथि सिथाथार रानथं थं नोंसोर बायदिया जोदलाना सिफायजोबनो हायो आं गोसोबा मिथिबाय आंबो बायदि खोथा बायला होदा मा प्रुफ दं नोंलाय बोरै प्रुफा हरदो 4 लाखनि प्रुफ नांगौ आंनो दयला दाहायनो होफिन नोङो बेखौ भिडिअखौ जुदि नुदोंबा नुखागोन मानो नुवा डाइरेक्ट सिदा सिदिसो रायलायो जोंना मिथिबाय होफिन नोङो 4 लाखनि प्रुफ मोसौ खावनायनि प्रुफबाबो हिन्जाव हमना हरजाया हो नायना नोंखौ दयला बिदा बिटिआर जाम्बा अनार गोबोरखिनि एम्फौ थाम्फै खबथारनानै जाग्रा सैमा खि जायो नोङो बुबक साला एकदमबारे हादान जंगलिया जायगायाव जोनोम जाखानायब्रा बे एकदमबारे बुजिया सोमजिया लिरलाबायना होनाय जंगलिया साल बिफाङाव खिखोग्रासो गुड कुइसन बियो सालमुरायाव खिग्रासो बे ओमफ्राय खिनानै लेखाना बिलाइजों जुलांग्रा जाम्बा जों सावखि होबावो नोंखौ मिथिबाय 33 खौसो देब'दि बेयाबासो लिरो गनेश ठाकुर दयला बिदा बिटिआर नै बेयो जब्रा जानानै खिसावलाबाय थानांगौ बे फाग्ला दा मोनायाव हौवालै नोंदेन खिसावलाबाय थायाबा आम्बा साइस खोथा रायलायबायनाय बेबायदि थगायनो नाङा आरोखि मा 2.5 कौटिनि स्किम जासिदों 2.5 कौटिनि स्किम हरगोन दखान बाख्रि सुख'ना होगोन बहाथो बोरै बिदि थगायनो नाङा आरोखि थाइसेबो गैया मा थाइसेबो गैया थाइनैबो गैया थाइबाबो गैया थाइसेबो गैया नामाव गांब्रै लाखनो 4 लाख बोरै फुवा सोरनावबा हेन्ड केस होनायनि ओरै फट' दंबाबो हामगौमोनलाय बोरै गैयानालाय गैया सिगाङाव लांनो नाङामोन नोंसोरसो रां रुफानि लब देखायला हैलाबायनानै दालालि हमलाबायनानै बिदाखौ लोगो हमलाबायनानै जों नोंखौ उमुगाव लांसै ओरैयाव लांसै नोंसोरसो बानायला हैदों जोंथ' बिदि लोगोबो हमाखै नोंसोरसो जोंखौ सैमा बायदि लोगो हमला फैदों लामा सामा सैमा बायदि नेटला बायदों नोंसोरसो ओंखायनो होनखायो आं मिथिबाय पार्टिया पार्टि गावबागाव थागोन मिथिबाय नों जायखौ मोजां मोनदों नों बेयावनो था जोंथ' बेयाव जेबो गाज्रि बुंनो साना नोंसोरबो जोंखौ गाज्रि बुंनो नाङाब्रा जोंबोथ' नोंसिनि पार्टिखौ गाज्रि मोना ना बा नोंसोरबो जोंनि पार्टिखौ गाज्रि मोना बर'जों बर' जालायनानै नोंसोर मानो नांलायनो मोजां मोनोब्रा मा लाब ना बर'जों बर' बुलायनानै थैलायनांसिगौ आरो जाम्बासो मालाय हारियासो जोंखौ मिनिगासिनो दङ नोंसोरसो बिदि खालामो जोंखौ मिनिजागासिनो जाम्बा दयला मिथिबाय जेबो लाब गैया मिथिबाय अनलायनानै थानो सोलोंब्रा नोंनाव बर'नि थै दं आंनावबो दं
गाबोन सोरांबानो अखा नायबानो लोगो मोनलायगोन मा लाब होमबा जों गावजों गाव बुथारलायनानै थैलायनोसै आरो नोंनिबा जोंनाथ' सिदा सिदि डाइरेक्ट सिदा बुंखायो जोंथ' सान हर बेरायग्रा आंथ' थैनाय जेबो सानखाया खुनु सिदा रायलायखायो जों ओंखायनो जेबो लाब गैया संसार जानाय ना संसार जायो नोंलाय मानसियालाय नोंनाबो सानसे संसार जागोन होमबा नोंबो बुजिगोन बिदि जायो मिथिबाय ओंखायनो खुनु आवलायनांगौ खोथा गैया रिभेन्स बा रिभेन्स डाइरेक्ट फेस टु फेस लोगो हमनानै रायलायफैब्रा बिदि नङाना मा 4 लाख लांनानै जादों मा माबादों ससियेल मिडियायाव सोर फाग्ला फोथायनांगौ जाखो बेखौलाय मा प्रुफ दं नोंसिनावलाय प्रुफखौ होब्रा प्रुफखौ होबासो बयबो फोथायगोन दा नोंसिनाव जेबो प्रुफानो गैया ओरैनो लिरलाबायना होबा जागोन नामा होमबालाय जोंबो नोंसोरखौ लिरलाबायना होनोसै होमबालाय इउपिपिएलआ दाखालि फैनानै माबालाबायदों ओरैबायदि बुख्रेबलाबायनानै गालांदों होनबा लिरना होबा मोजां मोनसै नोंसोर एन्सारा हर दयला बाबु मिथिबाय नङाबा जोंबो होगोन दामानिखा भिडिअआ आगौमानि शेयार जानांगौ बियो आरो जाय जोंनि नांगाल बिपिएफखौ मोजां मोनग्रा भिडिअआ हाजासे शेयार जानांगौ जै नांगालनि हाग्रामा महिलारि जिन्दाबाद डाइरेक्ट सिदा खोथा रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुदों इन्टारेस्टिं फान टाइपबो फाग्लाबाबो जग्लाबाबो जोंखौ बा सोरखौबाबाबो नायग्राफ्रा नायोबो बखिग्राफ्रा बखियोबो मोजां मोनग्राफ्रा मोनोबो जेखि बुङा बखिजानांगौबो जायो गुबुन गुबुन समफोराव दा बिनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेराव गोबांथार राजखान्थि बा पलिटिक्सनि गेजेराव दोहौ सोलिगासिनो दं नों इउपिपिएल आं पिपिएफ आं बिजेपि ओइ सोरबा कंग्रेस नाथाय बयनिबो मोनसे मट'खौ नाहरोब्ला बांसिनानो खमसिनानो बैफोर दङ जायफ्रा हारिनि सेन्टिमेन्ट दङ बुहुद खम पार्सेन्टेजाव नाथाय बांसिनखौनो जों नुनो मोनो माबा मोनसे लाबालाब बैयाव थाङोब्ला माबा मोनसे एसेब्लाबो गावनि दैलि लाइफ बा संसार जानायाव सोलिनो माबा मोनसे मोनगोनदां लामा सुबिदा नैबे साननाय थांखियाथ' गाज्रि नङा आरो बयनिबो थांखिया बेनो जे माबा मोनसे बोरै सोलिलांनो हागोन संसार जानायाव दा बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव मोनसे गाज्रिसिन घटना जाबाय थानाया नैबेसो गावजों गाव जोंनियाव फैबाय लाबोनानै दोनफैबाय सिनस्ट्रि बुफायनानै दोनफैबाय बेलेगनावबो थांनो हाया बावबो गैया बावबो ओंखाम गैला नै बिदि खालामनाय जायफोरखौ मालाबा आलु गेसाव होननानैबो बखियो आरो आलु गेसावखौनो नांगौबो जायो खायफानो दा बिनि गेजेरावनो सोरखौबा माबा बै मा होनो बेखौहाय एक्सन ग्रुपाव फाथायनाय एक्सन ग्रुपाव फाथायलायनानै गावजों गावनो जानो हागौ बिमा सासेनि फिसाजों बर'फोरखौ होनो जानो हागौ बिमाया गुबुन गुबुन बर'आनो गासिबो अब्लाबो जों बिमा सासेनि फिसायानो बिनि गेजेराव जायहा जे पलिटिकेल पार्टिजों थानो गोसो पलिटिक्स खालामनो गोसो खालाम नाथाय गावजों गाव एटेक खालामलायनो नाजानाय बुथारलायनो नाजानाय बा जोखोम खालामलायनो नाजानाय बे एखेबारे जाथावथारा जोंहा लिडारफ्रा माबायदि नै जों गाहायनि फिसा फिसौ लेभेलफ्रासो गावजों नाथाय लिडारफ्रा गोजौ लेभेलाव नायोब्ला फाफ्लि बुज्रावलायनानै बिसोर रायलायोबो ओंखामबो जालायो जोंहासो थैलाय पाब्लिकआ ओमफ्राय बेखायनो सिनसियार जाय पलिटिकेल पार्टिजों थानो गोसो गावबा गाव बै गोसो जोंनि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव नाथाय गावजों गाव हार्म खालामलायनाय नस्थ' खालामलायनाया बे जाथावथारा बेखायनो एसे बुजियो आरो नों सोरखौबा नस्थ' खालामनो नाजादोंब्ला नोंबो नस्थ' जाखागोन बेखौ जोङो बयबो मिथिखागौ दा बिनि सायावनो गोबां नालियाबो दुखु मोननाय मानायजों गोबां खोथा फोरमायलांबाय नैबेखौबो नोंथांमोना खोनाखाबाय आंनि बुंनाया बेल' आरो बुंनाया गोरोन्थि जानो हागौ मानसिया लाजाथाव आजावजाथाव नङा खिन्थु माखासे बाथ्राफ्रा आं बुंनाया नंगौ नङा नोंथांमोना बिजिरबानो जाबाय